खारनो हागोन ना हागोन जेबो जाबोआखै दा जेबो जाबाखै एगेन्स मोनलायदों बा मान नारख्रुबलायनाङा आरो मिथिबाय गाबोननो बुलायनाय जालायगोन आरो बरिया बाहेराव खालामसै होनबा फिलाथ' बिराद बरिया बिकास हागोन ना हाया खारनो हायो न' बिराद खारनो हाग्रा नुयो नोंखौ नुनायालाय दागोदानो दिनैसो फार्स्ट बल 1100नि खारनो हागोन ना हागोन जेबो जाबोआखै दा जेबो जाबाखै नै केप्टेन नै बेयो जेबो जाबोआखैनो खारनो हागोननो हानांगौ ओमफ्राय दिनैनि गेमा माबायदि जागोन मोजां जागोन न' एक्सिलेन्ट बरिया ओमफ्राय आखाया माबायदि गलनै गलसे जिगलार होनो हायोलै बियो फिला ओरैबायदि बरिया नुवाखै एक्सिलेन्टखा रेडि ना एगेन्स मोनलायदों बा मान नारख्रुबलायनाङा आरो मिथिबाय गाबोननो बुलायनाय जालायगोन आरो आसल दे बोरै खबरा रेडि खालामगासिनो बरिया बे समाव फट' सेसन जइन मोनसे फट' सेसन गेमा रेडि जानो थांगासिनो दङ नोंथांमोना अन्नानै दसेनि समखौ नेनानै वेट खालामनानै नायनो नाजादो स्टार्ट जाबाय गल फाख्रिबारिया गल सोनो हाबाय नम्बर 5 गल सोबाय
बिराद मिनिथावना आथिं सिंथिं हाबजाबाय नङालै करनै जिर' करनै जिर' लं शट गोजौ खारबाय एसेयावनो जानोसैमोन बिराद बरियायैनोमोन दासिम 2-0 जानानै दङ बिदि जायोलै नाख्रांथारनायखाय होबाय आरो माथो बिदा फंबाय हा औ भलिबल गेलेयो जां रानिं बल अफसाइड जाबाय मानसिखौ फोनांनो नागिरबायमोन जायाबा अफसाइड खनबा जाबाय मा बुंनायमोन सार खनबामोन ना थांमारबाय खनबा एबार जासिगोन सोरनि जायगायाव 10 नम्बर 10 नम्बरनि जायगायाव खनबा मिस्टेक खालामखांनायनि उनावसो मा होनो 8 नम्बरखौ सोनाय जाबाय नै 10 नम्बरनि जायगायाव हाबदों बे गल सोनो हागोन ना बिराद गल्डेन चान्स मोनखायो बेयाव 8 नम्बर ओइ हागोन ना हाया गेलारियाव दङ माथो बिथांमोना गेलेनाय नायग्रा गोजा ओरैबायदि डेन्जार मानसि दा बुंसै आरो वाव हमको नहीं देखना रे मिस्टेक पूरा मिस्टेक मालाबाबो खाथियाव बिदि खालामथारना सिथाव जोदेरना होदोंलै नै 5 नाम्बार मोनलायबाय नुवाखै हनै थाबथा हरबाय
फंबाय जोंनो होदो होदो हाबबाय लोगो हनै गोथार माथो जादों बिदिसो जेबो जायाखै 8 नाम्बार 5 नाम्बार मोनदों सटलालाय सात नाम्बार बिनय सटला हाबबाय दा माथो हनै मोनफैथारबाय नारखांनो हाया बेखौ 5 नाम्बारखौ इनि जाबाय Unlucky. Warrior! Wow! Khana